बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय हौवा आरो हिन्जाव सोलोंथाइ बिथिङै रांखान्थि बिथिङै बा राजखान्थि बिथिङै बा मोनफ्रोमबो बिजनेस बा गुबुन गुबुन बिथिङै माने जौगासारनाय जानांगोन आरो माने रैखाथि गोनां जानांगोन आरो गावनि साननायखौ मोजाङै बुंनो हानाय आरो लिडारशिप लानो हानाय बेबायदि मोनसे जानांगोन। बे मोनसे सुइसाइड बेबायदि केसफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। सुइसाइडआ हिन्जावसा गथ'फ्राल' जायाखै, हौवासा गथ'फ्राबो जादों बा हौवा जायखिजाया मानसियानो जादों। नाथाय जे रेट माने जेनाखि हार हिन्जावसा मानसिफोरनि हारखौ जोङो दिनै बांसिन बेबायदि जोङो नुदों। दा बेफोरो जोंनि थाखाय मेजर मोनसे सिरियास कनसार्न। दा बेखौ जोङो बोरै माने गैया खालामनो, बेफोरखौनो जोङो खामानि मावनो थाखाय जोङो बे मोनसे आफादखौ जोङो सानदों। आरो बिनि अनगायै दिनैनि आफाद दानायनि थांखि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाट जिल्लायाव जथुमनाय 52थि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुमखौ माने दानायनि जे मोनसे थांखि बेखौ जोङो लादोंमोन। आरो बै दिनखालि बर' बिमा गौथुमखौ आबुं महर दानांगौनि थाखाय मोनसे दिन थारिख लानानै दानाय जाथों होननानै जोंनियाव थांखि मोनसे दङमोन। आरो बै दिनखालिनो जोङो माने चिफ कनभेनर आरो कनभेनर साथाम साब्रैसो बिबानजों जोङो बेखौ एडहक कमिटि हिसाबै जोङो दानानै लानाय जादोंमोन। दा बेखौनो आबुं महर होनायनि नोजोर आरो थांखिजों दिनै अदालगुरि कलेजाव जोङो माने बेनि मोनसे जथुम जोङो लादों। आरो बे जथुमनि दिनै थान्दै मेला सोलिगासिनो दङ। बे जथुमनि गेजेरजों जोङो बे बर' बिमा गौथुमखौ फुल मोनसे स्ट्राक्चाराव जोङो दिनै दानानै लानाय जागोन। आरो बे आफादनि गेजेरजों जोङो बेखौनो माने थांखि लादों जे जोंनि नोजोर आरो थांखिया बेनो जे बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय हौवा आरो हिन्जाव सोलोंथाइ बिथिङै रांखान्थि बिथिङै बा राजखान्थि बिथिङै बा मोनफ्रोमबो बिजनेस बा गुबुन गुबुन बिथिङै माने जौगासारनाय जानांगोन आरो माने रैखाथि गोनां जानांगोन आरो गावनि साननायखौ मोजाङै बुंनो हानाय आरो लिडारशिप लानो हानाय बेबायदि मोनसे जानांगोन। नाथाय जोङो नुदों सोलोंथाइखौ दिनै जोंनि बर' आइजोफोरा नैबेबायदि समाव दानि नैबेबायदि समाव जोंनि हिन्जावसा गथ'फ्रा लाबोबाय थादों। दा बे सोलोंथाइ लानायजोंनो लोगोसे बर' हारिनि हारिमु, बर' हारिनि रांखान्थि, बर' हारिनि समाज आरो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आरो गोबांथार माने खामानि मावबावनो गोनां दङ। दा बेखौनो मावनांगौनि थाखाय दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफादा माने हाख'यै बा माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा जेखौ मावनो हायो नाथाय बेखौ माखासे बेरियार थायो जे आइजोफोरनि माखासे समस्या, आइजोफोरनि माखासे जेंना, जे बाथ्राफोरखौ जोङो खलायै मालाबा उसुबिदा मोनो सोंनो रायलायनो बा हौवाफोरनो मालाबा खिन्थानो मालाबा उसुबिदा मोनो, बेबायदि माखासे जेंनाफोरसिम माने जोङो सौहैनो हाया जायो। दा बेखायनो बे गौथुमनि गेजेरजों जोंनि आइजोफोरखौ जोङो फुल्लि एम्पावार्ड बा फुल्लि मोनसे माने बेवहाय गोहो होनायनि गेजेरजों स्पेसियेलि जोंनि आइजोफ्रा मा मा जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो बिसिम रिचेबोल जानांगौनि थाखाय बे आफादा खामानि मावगोन। आरो बिनि अनगायैबो जे दिनै जोंनि समाजाव जोङो नुदों जे गोबां माने चाइल्ड मेरिज बा आर्लि मेरिज बा जोंनि हिन्जावफोरनि सायाव जे एट्रसिटिस बा डमेस्टिक भायलेन्स बा जोंनि हिन्जावफोरनि सायाव जे माने ट्राफिकिं बायदि मैया लबि देखायनायनि गेजेरजों बायदि मैया खामानियाव माने जे जोंनि माने हिन्जावसा बा हिन्जाव मानसिफोरखौ माने गाज्रि खामानियाव माने बाहायनाय बेबायदि थासारिफोरखौ नुदों। आरो जायनि जाउनाव जोंनि हिन्जावसा गथ'फोरा गोबां बेबायदि मोनसे सुइसाइड बेबायदि केसफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। सुइसाइडआ हिन्जावसा गथ'फ्राल' जायाखै, हौवासा गथ'फ्राबो जादों बा हौवा जायखिजाया मानसियानो जादों। नाथाय जे रेट माने जेनाखि हार हिन्जावसा मानसिफोरनि हारखौ जोङो दिनै बांसिन बेबायदि जोङो नुदों। दा बेफोरो जोंनि थाखाय मेजर मोनसे सिरियास कनसार्न। दा बेखौ जोङो बोरै माने गैया खालामनो, बेफोरखौनो जोङो खामानि मावनो थाखाय जोङो बे मोनसे आफादखौ जोङो सानदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा बड'फा गोजोनथाय सोलायनाय मावथांखि दङ। बे मावथांखिनि गेजेरजों जोङो आइजोफोरनि जौगानाय, आइजो रांखान्थि जौगानाय, आइजो सोलोंथाइ जौगानाय, आइजोफोरनि माने संबिजिरारि मोन्थाय मोननाय बा आइजोफोरनि जिखिनि मोनसे गासैबो बिथिङाव माने लिडारशिप लानाय बा पार्टिसिपेसन लानाय, बेखौ जोङो बोरै एवेयार खालामनायनि गेजेरजों, मटिभेसन खालामनायनि गेजेरजों, काउन्सिलिं खालामनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ गोजौ फारसे नारखोहरनो हायो बा लांनो हायो। बे बिथिङै खामानि मावनो थाखाय बे आइजो माने बिमा गौथुमखौहाय, बर' बिमा गौथुमखौहाय जोङो दानानै लानाय जादों। बे बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरजोंनो गोरोबनानै खामानि मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि बेखौनो गोरोबनानै खामानि मावगोन। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि माने जे सिमां बेखौनो मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे खामानिफोरखौ मावदों बेखौ मावफुंनायाव जथेस्थ' मदद बा हेफाजाब होनायनि गेजेरजों जों मावलांगोन। आरो बे आफादा माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कन्ट्रलावनो थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे डिसिप्लिनावनो थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि
जिखिनि साननाय बेवहायनो थागोन बेवहाय बे आफादखौ लानानै गोनो गोथो साननांगौनि बाथ्रा गैया बेवहाय माने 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 बे आफादा बबेबा मोनसे थाखानाय आफाद बा बबेबा मोनसे आफादनि मोनसे कनफ्लिक्ट मोनसे अर्गेनाइजेसन जागोन बेखौ माब्लाबाबो साननो नाङा जि मोनसे जाथियाव दिनै माने खामानि मावनो थाखाय जितु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने साबसिनै खामानि मावनो सानदों बियो माब्लाबाबो माने नेगेटिभ माने रिजाल्ट जानाय नङा जोङो सानदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानिखौ मावदों थांनाय समाव मोजांखौनो मावबोदों दैदेनगिरिया जेखि जाया मानो आरो दिनैनि बिबानगिरिफोराबो माब्लाबाबो बर' हारिनि खहानि थाखाय बा बर' हारिनि माने बायफ्लेनायनि थाखाय माब्लाबाबो खामानि मावनाय नङा इउनिटिनि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो हारिनि जौगानायनि थाखायनो खामानि मावगोन गतिके बयनिबो मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों बे आफादनि गेजेरजों जे जोंनि आइजोफोरनि जेंना सुस्रांनाय आरो आइजोफोरनि जौगानायनि थाखाय जिखिनि बिथिं खामानि मावनांगौ बयनिबो मददनि गेजेरजों बे आफादा खामानि मावलांनो हागोनखौ जोंहा मिजिंथिदों गोजोन्थों मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमारजेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।